Sidai thana bai khobja borokata amsayo jora keduk romui mongoti deborma busai mongoti deborma te khorokni busana te naithotoke nukhung khawi tongmani phiaba mongoti bini busa khorok jana te September tani nuchiba salmaribo nokni okri thangmani tabu bonogo kipri sokpaya khongmabai mongoti ni busai te nukhungni bororok belai no birmano klalajak mongoti te boni busana kebon nugui tongkhe 9862466794 eba 8414941192 okokduk bai kerengai shahornani bagai lukurongni thani koimung narakha mongotini bosai mongkoti deparma je tamo party mani ni nukhungo ama nokung bere nokri thakaya samane kemawai 500 din toka go sombarni 25 तारिखको कमा माने ताबो कय तारिख 1 तारिख 3 तारिख जरा माने उंगै दङ ताखन मायाखौ असक दिना जों लायमा गाय गेजा खोनागासों गायसा गबाय बसं जुदान बरक बाय गेजा को थांगो हनै जोंहामो माने थानारावगो मिसिनदारि रक खायजाका निनि बोरैनि मुंग्रै रक थानाराव मिसिनदारि खायजासों कयतार खायजाम बासे 25 तारिखआ एफआईआर खायजासों थानावा जोंहर संगै आयं जिल्लानियाव गार्जेननियाव थांगा संगै नायका तारिखनाव चलाबनोबो गोरिन खनावा जों बबाय गिजा सन्देह मुल एमने ओ कुबुनि बरसंनि बरक बायना थाङो नंनि मते खायजा जेरायमा दं लागि तालांजाक 4 बोसोर 4 मास आन जेरायनि हमने बररगो थांगाना नरकनि सन्देह जन खनावा गाय गिजा तेरेन माने नायकासों गो खायजा गो सीसी कैमरा नायै नु खाबरंना टेका थानाय थामनो नगै नायै आगै बरक आयं थांगा बुजागा थांगा बुथाया आमा आं सानैया ताबो जे बरक नुंनाय रक बायरा तनाय रक ताबुते बुफुरक बरंना किसे कयजावा नु खाबा बोरै बायजालाना माने रमनानि किजा रमबै तोरदि बंना आं नांखाय 5000 राङा न दिनाय लगे आं साखाय नङा दिनो रमबै तोरदि बंना आंगासन कय अनि बोरैना तेसा माने खाफेरगै तेसा हाजाने थु माने आं बुना तंना गुन साया नगद तेसा हाजुता सेराके खर बुसुमनंनि आनचारे गनै निनि बोरैनि मुंखाय आनि बोरैनि मुं मंगती देबरमा नि बोरैनि कामिखाय बरकाटा नि मुंखाय आनि मुंकरै एमने नरके बरकाटा नि बोरैनि नखुंगन तंलायो एमने तामरो खायनो आं हानो राजमिस्त्री सामरो खायो राजमिस्त्री रग एमने सामरो खाय नखुं सलि तंता ना सलि तंता बायना बसाबते परे वैताबो तंजावा बायना कैताबो लुकुरावनो खसारो जे फातर हासेव सिनिते प्रसाद तंनाय रखनो सामु हमु खायनाय रखनो हयतो फातर हासेव परि तंनाय रखनो खसारो तमुंनो अबरिनो नुखानि नि लगिसनो नुखाय जाते रमै तनानै ननो कगदुक बे करना बागे खायसेबले ना बो पीएस नि बिस कलायबो म पीएस गय दांगलाङा सिदाय मोहनपुर बिसि बोसोर गानरो कायजालाय माने आनचराय ताबो नमदि आनिचरा ताबो 11 बोसोर रानिं चलि दङ अकरा गाय ताबो चरायकुसु 4 बोसोर 4 मास चलि भंके जों मोटामोटी 10-12 बोसोर रानिं चलि दङ कायजालाय माने अब अनु हमने नुखुंरगो नरक एमने ब कुबिनि सलाराव गयगो करक सामाने नुनु आमले आंनो गया आंबो सामंग थांजा इंगे बरबुफुर सासाया आमले आनि माने सानै आं मयखान सामंग थांगा आमले आंगासो जङै माया तेबान बोरैनो आं आमले मा बार मा कयो जे लुकुर नुंनाय बोरैनो काहामगाय फुटु रगदि हन आं नुगै काहामगा रंबै चरिके बं आं रांखिसे मिसा सुबाय देनाय लगे ना तब रंबै बायरा जे आन सिनि बरफ तंनाय रंना आं बनम कयो काहामगा रंबै चरिजा